नायोब्ला हिना थांगौमोन आं बे लैथोआवनो दैबो दोंखायो खिथुखौ बेयावनो सुना थांगौमोन। ओइ फाग्ला मा मेथाइ रोजाबनो जादों बे मा मेथाइ रोजाबनो जादों बे? सिख्लाफोरा खोनानांगौबा मा सोंगोन मा सोंगोन? आरे साननाय सानि बे गुबुननि बाथ्रा खिनो ओंखारदों नालाय खिना थांखागोन आरो बेयाव मा बुंनांगौ सबाबोथ' खिथु दं खिखागोन। नों खिया? आरे आंहा न'आव लेट्रिन दंखायो मिथिबाय। आरे नों लेट्रिन गैयाबा खियामोन नामा हा? लेट्रिन गैयाबालाय खिनांगौमोन। आरे बेफोरखौ बादो थौ थांसै गामिथिं। गामियाव मा सिख्ला दं हा? सिख्ला थांबाल' थाङा मा हा? सिख्ला थांबाल' थाङा साला सिख्लानि धान्दा। आरे उल्टा उल्टा दाम बुंखादों खिन्थु खावब्ला जों गोजा खारफागोन बे लैथो जिङावनो। मा खेबसे बुंलाय? जों बे लैथो जिङाव खारफागोन मिथिबाय? बिदि नङाब्रा खास लोगोआनो बिदि नङा मिथिबाय? बिदि नङा सिदि नङा गैया दे आंदो खोंजानांगौ खिन्थु आंनि बिमा बिफाबो गैया मिथिबाय नोंलाय आरो सोर? अ नंगौ नामा खावब्ला? दे होनबालाय सरि। थौ गामियावनो थांसै गामियाव। थौ ओइ खावब्ला। औ मामोनब्ला? बेयावनो जिरायथ'नोसै दां दसे। औ दे होमबालाय। देनाय सोर सासेया मोजांसिन गायनो हायो देनाय नांसारिखानि। आरे नों आंनो हाफेरनाय स्कुलाव माथो नों आंनो हाखायाखै। आरे नों लेभेल बावसो फाय नांनो फाय। दे नोंनो फार्स्ट रोजाबगोन। जागोन दे आंनो रोजाबनोसै जागायनोसै आं। दे जागायदो दे। सिख्ला मोजां गैला बकिं सेंग्रा मोजां गैला बकिं। बेखिनियानो जाबाय हा बेखिनियानो जाबाय आंनिखौ नाय। देनाय रोजाबनाय नायनि आं। जुलिनि देंखो खोनायोब्ला माग फागुन बैसाग दाना सफैयोब्ला गोसोआ लांफैसि मोनो बिखाया आंनि गुलुब मोनो। बेनो जाबाय माबा गुलुब मोनोनो। दिनैनि भिडिअ'आ बेखिनियावनो जोबथ'नाय जाबाय। जुदि भिडिअ'खौ मोजां मोनो अब्ला लाइक कमेन्ट साबसक्राइब एन्ड शेयार खालाम। बाय बाय।